फावदुर आगै। माथो जाखो? फावदुर सना। है मा फावदुर फावदुर जाबाय थाखो? माबा नोंखौ दिनै नायबाबो अहाया अहाया मोनलाय लांबायलां। जा समायनाखा फाग्लिया नारें फिथाइयाबो हाबावा। खमला नारें ना जुमब्रा नारें? नारें खमलालै आगै, नारें जुब्राया खि नों जायो। जाबायदि जाहाबथारदों आं माबा कन्ट्रलखौनो खालामनो हाया हायासो मोनलाय लांबाय। गोसोखौ हमथा दा, सम सफैब्ला गासैबो जालांजोबगोन। सम सफैगौमानि नों सोरजोंबा ब्लद थांबालाय। थाङाहाय मा, नोंखौ गारनायखि आं थांनो हायो नामा सोरजोंबा? नोंखौनो सोरजोंबा थांसै थांसैसो मोनलाय लाङोलां सना। जानाय लोंनाय खिनाय हासुनाय एख' सुगानो गैथारला आंना। मानोथो बांद्राय सानबाय थानांगौ जाखो? नोंखौ सोरबा लांफैसै लांफैसै मोनबाय थायोलां सना। ओरैनोबा सिख्लाफोरनि गोसोखौ भगबानाबो हमनो हाखायानो। थै आं मालाय बायदि नङाहाय मा। दा बायदियाव जुदि नों आंखौ गारनानै सोरजोंबा जुलि जायोब्ला हांमा सुरै सुरै मिसकल हरै हरै गाबबाय थागोन सना आं इंराजि लेखा गलायनाय। Oh my God, सालाफोरानोसो ओंखाम ओंख्रि गेलेनाय बैसोआवनो साला मोजां मोननायजों गेलेग्रा। सल' जाबावलायो बिसिनासो। साला उन्दै उन्दै गथ'फोरा नुनानै सोलोंगोन होननानैथ' जों गार्लफ्रेन्ड लाबावलायाखै, आरो नोंसोरसो जोंखौ सोलोंनाय रखम जादों माथो। थां बेनिफ्राय। आदसा रोन, आं नोंनाव मोनसे कुइसन सोंनि दै। अ सों। थगायनाङा दै, खिन्थु एखेबारे सैथो बाथ्रा बुं। आंलाय मालाथ' असैथो बाथ्रा बुंफेरनायब्रा। दा बायदियाव जुदि गुफुर गावदां दां जानजि सेरेरे बिखा फानदां मोनोब्ला नों लागोन ना लाया देलाय? थैद लाया आं, जोंफोरनो लाना देखायबालाय उन्दैफोरखौ मा गियान होनो। नोंनि मावजि सादु मोनबा लाया नोङो? आं लानो गोसोबालाय मानो हाया बेलाय, लाया होननासो थायो आङो। माखौ मिनिनो ओंखारद'? नोंनि बे गोदोनि हाइ स्कुलनि खोथाखौसो गोसोआव फैफ्लांदोलां। हाइ स्कुलनिलाय मा खोथा? नों गोदो लाइजाम हरलाबायनायाब्रा रिजेक्टल' जाना फैखायोब्रा फाग्लाना। बै माबानोबो हरदोंमोनलै नोङो। सोरनो लाइजाम हरदों आंलाय? बैयोलै मा नाम मोन इयो, मा नाम मोनथाय ना, अ बिबारनो हरनाया नोङो सोबा जानो ओंखारनाया बावबाय नोङो सुवार। हैद सैमा साला, बेफोर थांखानाय बाथ्राफोरखौ बुरखांबाय थानाङा दै। निजिनिखौ होननायखाय लाजि मोनद'। थै थांसै आं, जानला मानला बुंबाय थायोलै नोङो। आया ओइ र' थार नोंखां र' जमा फैना गारा थांनो नामा? आयै आयै मा जालायखो? बेयाव फैलाय। मानो लेंहरामोन? आयै आं रोनाव आदालानावसो आलासि जानो थांनो सानदोंमोन। दाख्लैसो थांना फैबाय आरो दिनै थांबावलायनोसै। थांना फैनि आं बेलासिनो फैफिनगोन, आनैनि ओंख्रि संनाय जानो लुगैसोदो। नाङा दे थांनांला, मालाबा थांनो हालायगोन ना। है थांगोन आं। माजों थांगोन नोंलाय? स्कुटियालाय मा जाखो? स्कुटिजों थांगोन आरो। स्कुटिखौ नांगौ आंनो, बाजाराव थांनाय आंहा। नाङा नों साइकेलजों थांनो हाया नामा? बाजारानो एथ' खाथिखा। थाब थांनानै थाब फै आरो हर थालाबायनाङा। अ जागोन दे आयै, दा बेलासियानो फैफिनगोन आं। रोनाव आदानो फन खालामखानि र'। हेल'। हेलौ रोनाव आदाना? अ नों सोर? ए बिनानावखौनो सिनायला, आं नोंसानाव आलासिसो जानो थांनायदोंमोन। आरो साला दिनैबो हरलायबाय नोंसोरो, मा मोनखांबाय थायो नोंसोर आंखौ खान्थि सानोला साला। आं गोसोआव दिनैसो हरदों आदा। दिनैसो आंखौ सिनायाखै बायदि मोनदों, बिराद बुरबक बायदि मोनदों नोंसोर आंखौ। आया मा बखिलाबायबाय थाखो गोदाव सोरावनो, आनैनो होलाय फनखौ। हाय मिथिखायो नोंसोरखौ दोन। मा बखिलायबायखा आदाया, फेनानैसो दं खोमा। मा मोनखांबाय थायो साला सैमाफोरा। है थांगोन हाय आंहा। खुंग्रि हाजो सेरनि अनजालि नों, देग्लायबो थांगोन ना नों गाखोहैनो? नोंनि आखाइजों बुनाय माइब्रा बिदै। आनै आनै बहाबासो थांनो नामाबा? आनै ए दङानो माथो, मा खालामदों आनै बेयाव? ए आनैसो माथो, हा मानोथो खबर गैया दबर गैया फैब्रबखो? नोंसानि आदा रोनावनो फन हरदोंमोन आङो, मायबा मायबिसो रायहरसोदो माबा। आय आय बे फाग्लायालाय मानो बिदि रायहरनांगौ जाखो बिनानावखौनो? ओइ रोनाव रोनाव। मा जालायखोब्रा? मा जाखो? मा जाखो? बे नानिखौलाय माथो नोंलाय मायबा मायबि रायहरसोदोनो। ए दानि फन हरनाया मा नानियासोमोन? अ। सेसे आं आरो बै दामब्रा मानैखौ साननानै उल्थे मुथे रायहरफ्लांबाय नोंखौ। सरिलै नानि। जेबो नङा दे आदा। नोंखौ नायगासिनोसो दं र' आं। थां, बेदर लाना फै बाजाराव, नानि ओंखाम जालांथोंसै। दे दे नानि, होमबा जिरायथां नोङो, आं लाना फैनि।